morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीनि आमिनगावआव 1.9 कोटी रांनि हिर'इन हमदों। मोनसे गेदेर ड्राग्स बस्ट स्पेशल टास्क फोर्स STFआ मैया फुङाव आमिनगावआव गंसे गारिनिफ्राय 9 कोटी रांनि हिर'इन हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव हानजाया मिज'रामनिफ्राय कामरुपसिम दावबायनाय गंसे गुफुर SUVखौ हमथादोंमोन। नायदिंनायाव 1.128 किल'ग्राम हिर'इनजों लोगोसे 94 साबोननि बाक्सुफोरखौ आन्दोनि बाहागोफोराव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन। बे गारिया मणिपुरनि चुराचान्दपुरनि दुथां तौति फेग्रा मुवा नखरजों सोमोन्दो गोनांमोन। सानै सुबुं अंकगिन तौति सालायगिरि आरो थांकाइलियान लोगो सालायगिरिखौ जायगायावनो खानाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनायनि जाहोनाव दामपुर हाज'निफ्राय नारुल हुसैन आरो गरेसरनिफ्राय बितुल आलीखौ खानाय जादोंमोन, जेराव बेरेखा बेसादखौ मोनगिरिफोरमोन। आथिखालाव आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ बिहारनि हाजोआव बयफ्रेन्डनि सिगाङाव हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामदों। बिहारनि भागलपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों दि जेराव सासे हिन्जावसाखौ गावनि बयफ्रेन्डनि सिगाङाव साथाम सुबुङा हानजा जिनाहारि खालामो। रिपर्टनि बादियैब्ला जराया मोनसे हाजोआव थांदोंमोन जेब्ला गाग्लोबग्राफोरा बिसोरखौ गाग्लोबदोंमोन। दायनिगिरिया दायखौ मावनायनि सिगां हिन्जावसानि अनजालुखौ बुदोंमोन। जाथाय जायगानिफ्राय खारनायनि सिगां बिसोरो गावसोरनि मबाइल फन आरो रांखौबो खावदोंमोन। पुलिसआ माखासे सन्देह गोनां सुबुंखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै लाखिदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ हायद्राबादनि सासे सुबुङा नंखाय PM किसान स्किम केलेंकारिजों 1.9 लाख रां खोमाना लादों। अल्ड सापिलगुड़ानि सासे 53 बोसोर बैसोनि सुबुङा वाट्सएपनि गेजेरजों हरनाय नंखाय PM किसान स्किमनि लिंकआव गोग्लैनानै 1.9 लाख रां खोमाना लादों। बिथाङा गावनि गावारि बुंफ्रुदलुफोरखौ सोंदोंमोन आरो थगायसुला वेबसाइटनि बिथोन बादियै मोनसे OTP फोसावदोंमोन। बेनि उनाव थगायग्राफोरा बिथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय 1.9 लाख रां दिहुनदोंमोन। गनायथि गैयै लेनदेनखौ हमदांनो हानानै गाग्लोबजाग्राया जाथायनि बागै राचाकान्डा साइबार क्राइम पुलिसनो फोरमायदोंमोन। दायो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं आरो सुबुंफोरखौ राङारि मुलाम्फानि खोथा होनाय बादियै केलेंकारि खौरांगिरिफोरनिफ्राय सांग्रां थानो सांग्रां खालामदों। ब्रैथि खौराङावनो दङ आसामनि थागिबिफोरा थाबैनो एपआव फट' आपल'ड खालामनानै लामा गाज्रिनि जेंनाफोरनि फोरमायथि होनो हागोन, हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम सोरखारा लामाफोराव हाखरफोरनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय मोनसे गोदान मबाइल एप लन्च खालामनो थियारि खालामगासिनो, जाय गोदान आसामनि फारसे मोनसे गाहाय आगान। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारिखौ गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलाव फोसावदोंमोन आरो बेखौ फोरमायदोंमोन दि बे सानस्रिया लामानि थासारिखौ साबसिन खालामनायनि सावरायनायनि समाव फैदोंमोन। एपआ सुबुंफोरखौ फट' आपल'ड खालामनानै आरो थार थावनिखौ टेग खालामनानै हाखरफोरनि फोरमायथि होनो खाबु होगोन। सुबुं बानायग्रा बिफान PWDFखौ नोजोर होगोन आरो फोरमायथिनाय हाखरफोरखौ थाबैनो फोजोबगोन। साननैनि गेजेराव फाहामनायखौ रोखा खालामगोन। गिबियाव एपखौ मोनबा नोगोरमाफोराव बाहायनाय जागोन, गुवाहाटी, तेजपुर, जरहाट, डिब्रुगड़ आरो सिलचर। खेबसे जाफुंसार जानायनि उनाव बेखौ गुबुन बिथिङाव फेहेरनाय जागोन। गिबि मन्थ्रिया मुंख'दों दि एपआ मोजाङै जौगाखांनायनि उनाव एप्रिल एबा मे 2022 मायथाइसिमाव लन्चनि थाखाय थियारि जागोन। बे हाबाफारिया लामा रैखाथिखौ साबसिन खालामनो आरो रायजोनि सुबुंफोरनि थाखाय गोरलै, हाखर गैयै लामाफोर जगायनो थाखाय आसाम सोरखारनि नाजानायनि बाहागो। बाथि खौराङावनो दङ बिहु फोरबोनि गेजेराव देरगावआव फिसाज्लाया बिफाखौ सुनानै बुथारदों। बिहुनि फोरबोआरि आबहावानि समाव आसामनि देरगाव रेभिनिउ सार्किलनि सिङाव थानाय रंगाथालि गामियाव मोनसे जाथाय जायो, जेराव जौ लोंनानै दुंहाव थासारि जानायनि उनाव सासे सुबुंखौ फिसाज्लाया गाज्रियै सुयो। बुथारजानाय तिलेश्वर गगैखौ बिथांनि फिसाज्ला सुरेन गगैया गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। सुलुंफोरा सुबुरुन होयो दि तिलेश्वरा आयेन बेरेखा जौ दिहुननायाव लोब्बा दंमोन, जाय सिगाङाव नखरारि दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। समानि गामिनि पुलिसआ बुथारनायनि खौरां मोननायनि उनाव गोख्रैनो फिननाय होदोंमोन आरो सुरेन गगैखौ जाथाय जानाय जायगायाव हमदोंमोन।
जायगानि सुबुंफोरा फोरमायदोंमोन दि नखराव जौजों सोमोन्दो थानाय दाङाबाजिया गले गले जाबाय थायोमोन, जाय दुखुनांथाव नांलाय खमलायनि जाहोन जायो। पुलिसआ जाथाय आरो बेनि थासारिनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।